नोंथांमोन आङो अबे बबेखै दैबाना जादों बेखौ लोगोफोरनिफ्राय आंनि साबसक्राइबार लोगोफोरनिफ्राय मोनथिगोन नामा साननानै लाइभ होदों आं नोंथांमोन। दा सोरबा आंनि साबसक्राइबार लोगो नोंथांमोननिखै दै बानाफोर जाबाय बायदों नामा एसे सम दङब्ला फोरमायहरब्लानो जाबाय नोंथांमोन। दा रावबो फैथ'वाखै आरोना नोंथांमोन। आं माबाखौ लाइभखौ सिगाङाव होदोंमोन होनाया ओमफ्रायो आं लाइभआवनो जेनेबा कमेन्ट बिदि एप्लाइ हरफिननो मोनाखैमोन आरो ओरैजाय सिगांहाय नेट गैयि जायगायाव मोनसे फ्रि बैसागु खुंनायाव बेवहाय लाइभ होदोंमोन आङो। बेवहाय नेटआनो नाङामोन ओमफ्राय नैयावबालाय एसे मोजां आरो दखानाव। ओजों आरो न'आवबो नेट सोलिया जोंनिया। आं दखानाव फैबाल'सो इयावहाय माबायो आरोना भिडिअ'फोरखौ आपलड होयो। ओमफ्राय कार्टुन भिडिअ'फोर बानायनोबो माबाया आरो ओजोंबाथाय नेट नाङा नैयावबालाय नेट नाङोमोन। ओमफ्राय इयाव कार्टुन भिडिअ बानायनो बेयावहाय मानसिफोर बुरजा जायोना आरो दखानाव थांलाय फैलाय मानसि एसे दिस्टार्ब जायो बेनि थाखायनो आं कार्टुन भिडिअ'खौ बानायनोनो मोनला। दा रावबो फैयाखै। आङो ओजों न'आवबो नेट नाङोबाथ' आङो माबा कार्टुन भिडिअ'बो हगारसिगौमोन नोंथांमोन। ओजों न'आवबाथाय नेटानो जाखाया आरोना। सानावबा भिडिअ'आ नायजायो ओमफ्रायो मोनाबाथाय भिडिअ'आ नायजाया नोंथांमोन। ओंखायनो नैयावनो आं सानावनो इयाव दखानाव फैबाथाय माबाफोरखौ भिडिअ'फोरखौ आपलड होना थाङो नोंथांमोन। आं बाराद्राय लाइभ हगारा ओमफ्राय दासो दिनैसो जेनेबा ओरै आं रायलायनायजों ओमफ्राय ओरै लाइभ माबानाय जेनेबा रिप्लाय हरनो नाजानाय बेबायदिमोन। दिनैसो रायज्लायफानाया फार्स्ट टाइम बायदि नोंथांमोन। दा सोरबा सासे फैदों ओमफ्राय कमेन्ट हरथ'वाखै नोंथांमोन। 3 मिनिटावसो सासे मालाय फेमास मानसिफोरना खुलिजेननाय लोगो लोगो फैयो आरोना होनदो। आं नैबे मोनसे इउटुबनिफ्राय वेलकाम टु लाइभ केट बे फैनायखौ लिरमराव थुदोंमोन नोंथांमोन ओमफ्राय मायावबा ओरै माबायावसो सहैबाय थादों आरोना गुगोल ना मा इयावहाय। Don't get some message such as potential spam may not be visible at all. Get message. नोंथांमोननिखै दैबाना जादों बा जायाखै नोंथांमोना सम दङब्ला कमेन्ट हरबानो जाबाय माबा मेसेज हरबानो जाबाय। जोंनि सका बेबायदि नै नोंथांमोन। बेबायदि आरोना। नैबे आंनि आयं निजा आरोना जोंहा आबानि बिदा आयं। नोंगौथ' आरो होनदो नै गस्ला दखाननिया। आंखौ देखाय नाङाब्रा।
देखायाखै होनदो दा साथाम नायबाय नायनाय मानसिफोरखौबा नुगोना नुवाथाय साथाम फैनानै आरो ओंखारदोंमोन आरो फैफिनलायबाय साथाम दङ नोंथांमोन दा लाइभ हाइलाइट सेयार सासेल'सैलाय नोंथांमोन कमेन्ट हरनो रोङै बोरायफोरासो फैबाय थादों नामाबा दा दा रावबो कमेन्ट हरथारा माथो आं अबे अबेखै दैबाना जादों आंनि साबसक्राइबार नोंथांमोननिखैजाय दै जादों नामा दैबाना जादों नामा बेखौ सोंनो लाइभ माबादोंमोन आङो बानायदोंमोन ओमफ्राय दा रावबो मेसेज हराखै माथो ना दैबानासो जायाखै नामा दा सासेल' नायगासिनो दा नायनाय बिथांखौ नुगोना नुवामोन आंबो बारा लाइभ होफेरबाय थायाना सानै नायलायबाय सासेल'सैलाय मेसेज हरग्रा माबाफोरासो अफफोर जाना दं नामासै लाइभ गेट अल मेसेज आर भिजिबोल बेफोरथ' थिगैनो दंथ' दा नायनाय बिथांमोनासो इसोरना माबा गैया नामा दैबाना जायाखै नामा ओंखायनो हरनो गोसो गैया खोमा मेसेज 7 मिनिट जाबाय नोंथांमोन एबार 8 मिनिटआनो जासिगोन 57 58 59 60 8 मिनिट जाबाय साथाम नायथ'दों नोंथांमोननिखै माबा जागोन ना जायाखै दैबाना जागोन ना जायाखै जोंनिखैलाय जायाखै आरो जोंनिया एसे हाजो जायगा नालाय जोंना माथ्र' ओरै बान्दो बायाबाल'सो फैनो नागिरो दैया बान्दो बायाबा माबायो आरो ओरै बान्दो बायाबा माने दंग'नि दैयासो एसे भेजाल खालामो आरोना माने दंग'आ एसे जौलांबाय थागासिनो माने बान्दो जायोबाथाय ओमफ्राय बेखौ मोजां जावनाय जाया मोजां जावालासिनो ओमफ्राय बेनो थब्ले जालांबाय थानानै ओमफ्राय दा बेफोरनो ओरै न' हाबनाय लामाया बे न' हाबनाय लामाखै बेखैजाय हाबलांबाय थानाय जायो नोंथांमोन ओमफ्राय बान्दो बायबाथ' आरो अखा हादैजों जोंनियाव एसेबां इदि बाना जाया जोंनि बे बगाजुलि एरियायाव ओरै जोंनि कलेजखैलाय जादों आरो एखैजाय आरो गाहाय जायगा जाहैबायना मायाव ए दे जोंनिखै ओरै कलेजखै जादों माबाया दैबानाया ओमफ्रायो तामुलफुरखै आरो आं फरायनाया तामुलपुर डिग्रि तामुलपुर डिग्रि कलेजाव फरायो ओमफ्राय बेखैजाय बाना जादों आरोना नोंथांमोन ओमफ्राय बेनि थाखाय माबा दङमोन ससिनेल इगजाम दङमोन बेबो पस्टपन जाबाय नोंथांमोन पस्टपन जानानै गैला दिनैनिफ्राय दङमोन दिनै आरो समबाराव दङमोन आरो दिनै साबजेक्ट गांसे दंमोन ओमफ्राय समबारावहाय गांथाम दङमोन साबजेक्टआ दा माथो नोंथांमोन रावबो माबा हरथाराखै मेसेज हरथाराखै टपकेट दा गैला रावबो ओंखारथ'जोब्बायसो दा जिर' जाना दंलायो जिर' नायथ'वासैलाय नोंथांमोन रावबो
आंनासो मायाबाफोर थुनाया जायाखै नामाथाय मेसेजफोरखौ नुयिसो जादों नामा? दाथ' दाथ' गासिबो थिगैनो दंजोबो बायदि माथो। सेट इण्डिया सेट इण्डिया नटिफिकेसन फैलायबाय साबसक्राइब खालामना लानाय दङ। सेट इण्डिया दा नोंथांमोन ओ लाइभआथ' लाइभ होनाया गोलावै जागोन 11 मिनिट जाबायनो 12 मिनिटानोसै नै जायखिया ओरै लाइभखौ बन्द' खालामखांनायनि उनावबो सोरबाफोर नायोबा दैबाना जागोनना जायाखै एसे खिन्थाहरजागोन आरो ना नोंथांमोन खिन्थाहरबानो जाबाय दैबाना जादोंना जायाखै बेखौ। माइक्र'फन माइक्र'फन सेर सेभ हाइलाइट दा जिर' जाना दंथ'यो लाइभआव रावबो फैथ'वासै सोरबाफोर मेसेज हरोबा मोजां जागौमोन आरो दा रावबो हरासै दहाय नायनायफ्राबा सेंग्रासोना सिख्लासोमोन ना बोरायफोर ना मिसेस लिरनो रोङैसोमोन नामा मिसेसखौनो रावबो हरासै माथो दै बाना जादोंना जायाखै बेखौ फोरमायहरासै नोंथांमोन ओइजाय साना माबागासिनो पासथा जानो टाइमा ना माबा नांबावगौ 11 मिनिटबानो माबा जासिगोन 5ता दा रावबो फैथारासै माथो नोंथांमोन जिर' जागासिनो लाइभआ साथामसिबांल' नायनाय जाबाय आरोना साथामसिबां नायनाय जादों ओमफ्राय दा जिर' नोंथांमोन आङो दोनथ'नोसै आं एसे ओरैजाय बायदिसिना मावनानै थानोसैलाय नोंथांमोन दखानावसो दंफैयोथ' अब्ला दिनैनि दैबानानि बागै सोंनाया बेखिनियानोमोन ओमफ्राय सोरबा नोंथांमोननिखै जादोंमोनबा नैबे आं लाइभखौ बन्द' खालामखांनायनि उनावहाय नोंथांमोना भिडिअ'खौ नैबे इन जानाय लाइभखौ नायनानै नोंथांमोना मेसेज हरनो गोसोब्ला हरबानो जाबाय नोंथांमोन फोरमायहर माबायदि बाना जादों माबायदि लस जाखो नोंथांमोना एसे फोरमायहरबानो जाबाय अब्ला आङो दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोन थेंक्स फर वाचिं
세 가지로 이해를 하면 큰일이야.